थान्दानि एसे बोथोर थान्दानि बेरायनो थांनो लोगोफोर थ' मायाव थांनाय जायो टारगेट लायाखै नायनोसै मायाव थांनाय जायो नोंथांमोना नायलांबाय था थ' गाइस चल' आंनो दोङो पंकज नुजाथ'आ दायो नुजागोन होनदो बेखौबो नायलांबाय था लोगोफोर थान्दा नालाय दिनै बिराद मोजां ओंखायनो नायनोसै अबाय थांनाय जायो नायनो थादों नोंथांमोना थ' हेल' गाइस नोंथांमोना नायगासिनो मिस्टार बिनाल चेनेल थ' गाइस नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान दङबा लाइक कमेन्ट साबसक्राइब शेयार खालामनानै होबानो जाबाय गाइस थ' गाइस जों दा नै रौता टाउननिफ्राय थांसै लोगोफोरा सिगाङाव थांजोब्बाय दिप' लोगो हमहैनोसै बिसोरो सिदा थांबा गुवाहाटि बिथिं लेफ्ट तेजपुर राइट अदालगुरि जों दा राइटथिं थांगोन जों दा थांसै ससे राइटखौ नायलांबाय थादो खाना पीने जाएगा क्या वो खाना खाना पीने enjoy itu nah बिथाङा आवाखौ खाना जाबाय दं सोरबा लानोबा लानो हागोन गाइस सोरबा लानोबा लानो हागोन बेसेनांगौ बिसि बाइकआ बेसेनांगौ खाना दाख्लै खामनो होनदोंमोन लोगो थगायदों आंखौ होनबा बिराद सैतान खामानि जायो फालतु आदमी जानी मैनू छड्डना नहीं आनी तेरी याद हर दफा कौन समझ आए जब पूरा मानि मानसि मायाव मोनफैनानै मायाव थांनो नागिरदों गाइस टाउन थांबाय दा थांसै देखते रहिए आप लोग आज का वीडियो थोड़ा सा वो धमाका होने वाला है शायद हो भी सकता है नहीं हो भी सकता है तो गाइस जों दा मेन लामाथिं थांसै आरोना जों दा गामिखौ थांबाय गाइस नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि मजा आरोना गामिनि एरिया एक्चुअली गामि एरियाफ्रा बिदि जानांगौ आरोना ओरैबायदि मोजां नाङो स्रायनो जेरै बिदि गामि भितरनि गामिबाबो आरोना ओरैबायदि समायना माने साफा आरोना क्लिन वाव फुटबल मेच जादों लोगो फुटबल मेच साजन बिन सजनी चांद बिन चांदनी गाइस बिदि नायनो हागोन ओरैबायदि मजा भिउ भिउ अखाया पिकनिकाराबो नैबे देन्जार खालै थ' गाइस चेकिं जादों खोमा दै इयाव चेकिं जादों खोमा ओहो चेकिं जायाखै माबा मोनसे जादों स' इयाव नै भैरबकुन्द'फोराव लास्ट डिसेम्बरफोराव पिकनिक जानोबा नायलाय नै ब्रिजआ ओरैबायदि खस्थ' जायो आरोना ओरैबायदि खस्थ' जायो ओंखायनो जों साइड गोदान बानायदों लोगोफोर आरो मोनसे खोथा भैरबकुन्द' आरोना सिगांनिबो बुहुद आपडेट जाबाय आरोना पुरा रेस्टुरेन्ट नागोन आरोना हर थानो हागोन नाइट थानो हागोन सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ गाइस नै आओ जाग्रा ताग्रा लाग्रोनोसै बिदिनो एसे मामलेट गोलांनि ओमफ्राय जों फुंगावसो गोजौआव थांना फैनो खनसे थ' नायलांबाय थादो पुरा नै बेदर हांनाय आरोना आहा ठंडा हवा जानो फैबाय लोगोफोर भिडिअ जों खनसे साइथिंना दोनबाय जों नै साइथिंसो थांनांगोन साइथिं थांसै अरुणाचल थांग्रा लामायानो बायबाय लोगोफोर थांग्रा लामायानो गोलैना वाव भिउ नाय लोगोफोर भिउ वाव जि जाम्पिं जादोंलै लामायानो सेरलाय जालांजोब्बाय गाइस दैखौ नाय आरोना ओरैबायदि फायदो दैया हाबाय गाइस अखा हाबाथाय नोंसोर आं टिभि देखायनो हानाय नङा निमाहा होबानो जाबाय लोगोफोर दै नाय लोगोफोर ओरैबायदि फायदो दैया नै दैखौ माबायदि फायदो देन्जार फायदो दैया नै गाइस मेन लामाया नैथिंमोन आरोना पुरा हाजोआ बायखाजोबनानै सेस आं नोंथांमोननो भिउ देखायनो हानाय नंला खोमा लोगोफोर मा होनो मेन लामायानो बायबायना बिथिं गोजौ मोनसे जायगा दंमोन
बे जायगाया माने गैला आरोना हाबाय गाइस नायदो भिउखौ एसे इयावनो हाबाय गाइस अखा थांलालै ना बे थांलालै अखा हाबाय गाइस सरि दे गाइस नेक्स्ट टाइम मोजाङै देखायसिगोन लामाफोरा मोजां जाजोबा मोजाङै देखायसिगोन टावांफोराव थांबा बरियानो देखायसिगोन ना मा होनो गाइस आंहा मोनदाङा जों दा गिदिंफिनबाय फुरा खोमसि खालामजोब्बाय आरोना ओंखायनो जों थांदियाबो आरो लामायाबो हामा गोलैनाङा दे बाबु गोलैनाङा दे गाइस जों दा सिङाव ओंखारबोबाय सायावथ' थांदियासैनोखा देन्जारखा आरोना बेबायदि उननि अखाफ्रा दसेनो हायो दसेनो गायो रिक्सानो गैया एख' दैयाबो दसेनो फैयो दसेनो फाया नै गाइस गोजौआव थांना किबाके गाहायाव मोनफैबाय अखा सिजाबोबाय जोङो गाहायाव अखायानो गैया बाहाय बाहायल'सो अखायानो फुरा अखा जाजोब्बाय दा अखा जोब्बाय लोगोफोर अखा फैजोब्बाय दखानाव भर्ति लानोसै नै हांनायफोरखौ लानोसै बरियानो जाहैनोसै मजा जों दा जाग्रा थाग्रा लाबाय गोजौनिफ्राय फैनानै गोजौआव बिराद अखा हादोंमोन दा अखा गाबाय दा थांफिननोसै बिथिं जों फैग्रोबाय सानै साथामसो बिसोरो जाग्रा लाबावदो आरो होनाय नङा होननानै लाबावबाय जों दखान गोजा लोगोफोर गथा ओंखाम बायदिसिना जानाय लोंनायनिफ्राय गासिबो मोनगोन फै बयबो फै भैरबकुन्द'आव फै इन्जय लाफै भुटान हाजो हैया माने बेफोरबायदि जायगायाव फैनानै माबा मोनसे मोजां नांगोन ना लोगोफोर गोसोखौ माबा मोनसे बेलेग मोजां नाङो माबा मोनसे नोंथांमोननो आङो दहाय खोन्थादोंमोन ना नैथिं नाइट केम्पसिम थानो हायो होननानै रेस्टुरेन्ट दङ होननानै नोंसोरनो देखायनि खनसे थानो हागोन आरो ना नाइट केम्प थानो हागोन हराव मजा नाङो आरो ना बिथिं आरो गोदान बुट बानायदोंमोन नै सायावबो मजा आरो ना फैनानै बयबो अन्थाइफोराव आरो माबा माबि आखिना दोनदो बेयाव गाइस आरो नैयाव जागोन सुइमिं पुल लोगोफोर दुगैनो हागोन बयबो फै इन्जय लाफै बरियानो बेरायनो हागोन आरो ना दासो माने बानायगासिनो आरो ना मजानो माबा गान्दा सान्दा बानायना दोनदों लोगोफोर गाइस भिउ नायदो दसे इथिंनि पुरा मजा जाना दङ जायगाया सजना जी मैंने छड़ बयबो फै भैरबकुन्द'आव फैनानै इन्जय लाफै मजा नाङो खिन्थु फैनानै आरो ना बुहुत मानसि जायो आरो ना दिनै मानसि गैया दायोफोर जागोन नामा मोनाखो बांसिन मानसि जायो आरो ना दिनै बारा मानसि गैया दायोफोर जागोन दा अखाबो नालाय दा ओंखायनो बारा मानसि गैया रोग नहीं कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं जाने मेरी जानी पर जानी मैंने छड़ना नहीं आनी पुरा फुल मानसि नुगोन आरो ना लोगोफोर पुरा फुल सानदे दा जागा मोना भैरबकुन्द'आव जागा मोना पुरा भितरथिं मालाय पुरा आरो ना जायगाखौनो मोना भितरथिं जायगानि आंखाल जायो भैरबकुन्द'आव गाइस जों दा जायगायाव थांसै सजना जी तेरे बिना दिया लागे ना हम रब से मांगे तुझे और कुछ मांगे ना ओहो थांबाय जोंफ्रा का रंग भावे ना किस्मत मंजूरी ना दे तू ही मन को भावे ना गाइस लोगोफोरा इथिं मोनहैना दोङो जों बारबायमोन मजा ना गाइस भिउआ फट'शुट सोलिगासिनो इथिं फुंनिफ्राय जेबो जाखायाखै लोगोफोर एकदम उखैखाबाय आङो ओरैबायदि उखैबाय माने बुंनाङा आरो ना डाइरेक्ट कलेजाव थांनानै डाइरेक्ट फैखाबाय लोगोफोरा जोंनाखाय गाइस इथिं फेमिलि पार्टि जागासिनो इन्जय लाफै बिसोरो दिनै फेमिलि फैनानै वाव गाइस जोंना नै दामराफ्रा मा प्लेनिं लादो सिगाङाव मायाव थांनाय दै मायाव ना मा मिथिदों इनि बागै आं माबा मोनसे खोन्थागोन गाइस थाबैनो 1K खालामनांगौ इनि बागै माबा मोनसे खोन्थागोन सारप्राइज दङ लोगोफोर नै आदाया जोंना धेमाजिनि थांसिगोन देदलाद्राय मार नामा लिरलाय गोदोनायाव माबा गारिनि साबि एसे लालायना लानाय हाबसिगोन मानसिफ्रा राय कच गोजा मानसिफ्रा भुट नैबे मानसिफ्रा भुट नै मारै नुखायो ना माने
गाइस दिनै भिडिअखौ बारा गोबाव खालामला जों दा जानोसै लोंसै ना होनो बेहाय तो गाइस चलो दिनै भिडिअखौ बारा गोबाव खालामला जों दा मायबा माबि लाबोबाय जानोसै इन्जय खालामसै एसे ना होनो ब्र नों बहानि मोनलाय मासबादनि ब्र'आनो मासबादनि ओरै हाजोसा थांबा नुनो लोगोफोर तो गाइस आं दिनै मोखां देखायथ'ला आंना माने मेगना एसे प्रब्लेम जानानै दङ दै तो गाइस दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै ओके बाय बाय आंनि चेनेलाव जाबाय गोदान दङबा लाइक कमेन्ट साबसक्राइब शेयार खालामनानै होबानो जाबाय तो ओके बाय बाय जय बर'नि लाभ इउ अल